गिबियावनो आं बयनिसिमबो साबायखर जासिग्रोबाय। जोंनि बर' कछारी गावारि खुंथायनि मानजाथाव मावफुं सोद्रोमा मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा जिहेतु गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दंबाय दं। दा जों बेखौ जोंनि माहारियारि आफादफोर, जोंनि देमा जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफादफ्रा दिनै मोनसे जोङो बिथांनि अराय आलो गोजोन आरो बिथांनि गोग्गो देहाखौ थाबैनो मोनफिननांगौनि थाखाय जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो सिन्था खालामदों जिहेतु बिथाङा जोंनि सासे राफोद सासे मावथि आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै मोनसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जोनोम जाबाय। जोनोम जाखांनायनि उनावहाय बिथांनि दैदेननायावनो मोनसे जोङो बिटिआरनि बाहेरायाव जिहेतु जोङो बर' कछारी गावारि खुंथाय मोनसे मोननो हाबाय। दा बिनिनो जिहेतु गाहाय मावफुं सोद्रोमा, दा बिथाङा जोंनि थाखाय जिहेतु माखासे खामानि जोंनो मावनानै होबाय आरो बिथांनि नोरजियाथा जानानै थानाय जिहेतु देहा, दा बेखौ जोङो थाबैनो गोग्गो देहाखौ मोनफिननानै जे जोंनि हारिनि माखासे मावनो गोनां जिहेतु हाबाफोर दङ आरो बर' कछारी गावारि खुंथायनि जिहेतु माखासे हाबाफारि मावनो गोनां हाबाफोर दङ, बेखौ जाहाथे बिथाङा गोग्गो देहा लानानै थाबैनो फैफिननो हानायनि थाखाय जोङो मोनसे आर'ज गाबनाय हाबाफारि लादों। जे जों आसा खालामदों आरो आफा आनान गसाइनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि सोलेरा बा बिथांनि देहाया थाबैनो गोग्गो देहा लानानै जोंनि गेजेराव मोनफैफिननो हाथों आरो बिथाङा माहारिनि जा मावनो गोनां हाबाफोर दङ बेखौ थाबैनो मावफैफिननो हानायनि आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। दा बिथाङा बहा दं? दा बिथाङा चेन्नाइनिफ्राय फैनानै गुवाहाटियाव दङ। गुवाहाटियाव बिथाङा गावनि देहाखौ नायनो थाखाय साननैसो जिरायना दङ। जों मिथिनायाव बिथांनि देहाया दासिमबो एसेबां मोजां नङा। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि आफादफोरखौ जों खावलायलायनायनि गेजेरजों जाहाथे बिथाङा थाबैनो गोख्रैयैनो गोग्गो देहाखौ लानानै फैफिननो हाथों, बेनो जोंनि आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज।